इरिगेसन लुफुंनांगौनि दाबिजों आबादारिफोरनि गोख्रों सोमावसारनाय। भुटान हाजोनिफ्राय तामुलपुर जिल्ला बगाजुलिनि बिखाजों बोहैलांनाय खाला नदी मथंगार दैसायाव इरिगेसन बानायनांगौनि दाबिजों दिनै बगाजुलि ओनसोलनि गोबां आबादारि रायजो राजाफोरा आखायाव प्ले कार्ड लानानै बायदि बायदि स्लगानजों 5 घन्टा सम सोमावसारदों। दैज्लां बोथोरनि समावबो अखा हायैनि जाहोनाव आरो थाखानाय दैमानिफ्राय इरिगेसन गैयैनि जाहोनाव आबाद फोथारनि आबादा रानज्रिंलांनायाव आबादारिफोरा खाफाल हमनो गोनां जादों। बेनिखायनो खाला नदी मथंगा आन्चलिक बान्दो कमिटिनि बानजायनायाव जुगामि बान्दो नांगौनि थाखाय दिनै बगाजुलि नेलायस्रि हाथाइसालियाव 5 घन्टा खुद्रिखांनानै दिन्थिफुङो। गोबाव समनिफ्रायनो मोनसे जुगामि इरिगेसन नांगौनि थाखाय खुद्रिखारनायनि गेजेरजों तामुलपुर जिल्ला बेंगिरिनि जोहै दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा आरो आसामनि गिबि मन्थ्रिनिसिम गोसोखां बिलाइ दैथायहरो। जों जाहैबाय आबादारि, जों आबादनि थाखाय दिनै गोबां खस्थ' मोननानै दं, आबाद मावनो हायाखै। बान्दो दिनै जिबायदि बयबो मिथिगौ, नैबे खाला नदि सायाव जोङो बान्दो थिखांनाय जायो। दा बान्दोफ्रा ओरैबायदि अबस्था बिराद गोथौआव, सिगां जोंना भुटानावमोन, भुटानजों जोङो लाबोदोंमोन, नाथाय भुटाननिफ्राय बायफ्लंलांबाय, दा भुटानाव गैला। जों इन्डियाआव लादों दासिम बानो फैनायनि उनाव। नाथाय मा जाहैबाय, ओरैबायदि रायजोआ फैसा होनानै गोदान बान्दो 6 लाख 7 लाख 6निफ्राय 7 लाखसो फैसा गारबाय। जिसिबि जावनानै टेम्परारि हिसाबै लांदोंमोन, नाथाय खनसे बाना फैबानो थाङो आरो। मानो होनना बुङोबा गोबां गोजौ आरो दा बेहाय टेम्परारि हिसाबै मावदोंमोन, थांबाय थायो बिदिनो। बेनिखायनो जोङो सिगाङावनो बुंखादोंमोन जे जोङो बिटिसि सरकारनिसिम होदोंमोन, आसाम सरकारसिम जों होदोंमोन जे जोङो स्थायि बान्दो नांगौ होननानै। नाथाय जोंनि बुंनायफोरखौ, आर'ज बिलाइ होनायफोरखौ बिथांमोना बारा खोनासङाखै। बिनि थाखायनो जों दिनै मा खालामबाय, हाबाफारि लानो गोनां जादों। जाहाथे बे हाबाफारिनि गेजेरजों जों बेखौनो खावलायनो नागिरदों, जाहाथे जोंनो बाव स्थायि जोंनिल' बान्दो नङा, गैयाबा बेहाय गोबांथार गामि गैयाबा 50थासो गामि, 12,000सो संख्या दङ। दिनैहाय 12,000सो संख्या दङ, जों जिउ खुंनानै दङ बे दै मोनसेयाव। नाथाय जों दासिमबो पारमानेन्ट सल्युसन मोनाखै, बान्दो मोननो हायाखै। बेनिखायनो जोङो थांखिया बेनो, जों ओंखारबोनाया बेनो। अखल हौवाफोरल' नङा, हिनजावफोर ओंखारदों। अखल जाथि मोनसे नङा, बाहाय दङ बर' दङ, आदिबासि दङ, सावथालि दं, नेपालि दं, मुस्लिम दं। गोबां हारिनि मानसिया दिनै ज' जाना जों ओंखारबोदों, जों थांनानै थानायनि थाखाय। मानो जोंनो बाहाय स्थायि इरिगेसन सुइस गेट नांगौ आरो बेखौ जों डिमान्ड खालामदों। जाहाथे बे धरनानि गेजेरजों, दिनै हाबाफारिनि गेजेरजों जाहाथे बिथांमोना एक्सेप्ट खालामनो हायो, जोंनि गांनायखौ सुफुङो, जों बेखौ गले गले खावलायदों आरो। सिगांथ' जोङो होबोबाय, बिटिसिनो होबोबाय, प्रसासननो होबाय, MLMTफोरनो होबोबाय। दा बिथांमोना सिगाङाव जागोन होनो, नाथाय 2 बोसोर 3 बोसोर जोबलांबाय, जेबो फिथाइ मोनाखै। जायनि थाखाय जों बे हाबाफारिखौ लानो गोनां जादों। दा बेखिनि जोङो ओमफ्राय दिनै जोङो मोनसे ओरैबायदि हाबाफारि लादों, दिनैनि बे धरनानि गेजेरजों जाहाथे जोङो मेम'रेन्डाम गांसे लिरदों, होगोन, जोङो आर'जलाइ होगोन, थ्रु दा डिसि, चिफ मिनिस्टारसिम हरगोन, इरिगेसन मिनिस्टारसिम हरगोन, चिफ सेक्रेटारिसिम हरगोन, थ्रु दा MLA जों बेखौ हरगोन गोसोखां। बेनिखायनो जों दिनै हाबाफारिनि गेजेरजों डिसिखौ जोंनो नांगौ, जों डिसि थ्रुयै होगोन। SP बिथांमोना फैनांगौ, प्रसासनफ्रा फैनांगौ, जाहाथे जोंनि बे समस्याखौ बिथांमोना नैबे धरनानि गेजेरजों जों आर'ज बिलाइखौ फैनांगौ आरो बिथांमोना दिनैनि धरना हाबाफारिनि गेजेरजों जोङो बेखौनो खावलायनो सानबाय, जिहेथु जोङो गोबां बोसोरनिफ्राय खस्थ'खौ जाबोगासिनो। बे दैमानि बान्दोखौ जोङो थेनानै नांगौ बादि जोङो आबाद फोथाराव दै लांबाय थानो हायाखै, जायनि जाहोनाव गोबां रायजो राजाफ्रा दुखु मोननाय, खस्थ' मोननायजों बुंफबनानै दङ। बेनिखायनो जोङो दिनैनि धरनानि हाबाफारिनि गेजेरजों सरकारनि खाथियाव जोङो जेब्लायबो दै मोननो हानायनि राहाखौ एबा डेमखौ जाहाथे खालामनानै होयो, जों बेखौ आसाम सरकार एबा बिटिसि सरकारनि जों गोख्रोङै नारसिननाय एबा खावलायनाय थाबाय। जोङो आबाद फोथाराव ओरैबायदि बेनो, जोङो जिहेथु बान्दोखौ थेनानै दैखौ थोजासे मोनैनि जाउनाव दा जिखिनि गायनाय आबाद माइ फोथार, बे माइ फोथारा जेरैबायदि जानांगौमोन माइआ बेबायदि जायाखै, रानलांनो हमदों। आरो माखासे फोथाराव जिखिनि गायनाय माइ, बियो हाग्राजों बुंफबनानै माइआ नस्थ' जालांनो हमबाय। बेनिखायनो जोङो सरकारनि खाथियाव जों खावलायबाय, जोङो बार खावलायदों, दिनैबो जों बेखौनो खावलायगोन, जाहाथे जोङो स्थायि गासिबो बे खाला नदि ओनसोलनि रायजो राजाफ्रा, बान्दो आफादनि सिङाव थानाय रायजो राजाफ्रा जाहाथे आबाद मावनानै दिन थांनो हायो, मोजाङै गोजोनै सोलिलांनो हायो। बेनि थाखाय बे डेमखौ सरकारा दिनैनि जोंनि धरनानि हाबाफारिनि गेजेरजों खावलायनायखौ गनायनानै जोंनो जाहाथे स्थायि भाबै डेमखौ मावनानै होनांगौ एबा होथारनांगौ होननानै जोङो खावलायदों। আজি ভাৰত স্বাধীন হোৱাৰ 75 বছৰ হ'ল, 75-76 বছৰ হ'ল। তাৰ আগৰ পৰা আমি এই ভূটানৰ বাংলাদেশৰ পৰা আমি ভূটানৰ জাগাৰ পৰা নালা খান্দি আমি কৃষি ব্যৱস্থা কৰিছিলোঁ। কিন্তু
এই বছৰ কি হ'ল নদীয়ে উল্টাকে আমাৰ ডুংটো খান্দি নিয়াৰ ফলত আমাৰ ডুংটো ভাঙি গ'ল গতিকে আমি যেনে তেনে আমি ৰাইজৰ পৰা টাকা চাঁদা সংগ্ৰহ কৰি 6 লাখ টকা সংগ্ৰহ কৰি আমি কিবা এক্সকেভেটৰ লগাই নালাটো খান্দিলোঁ তথাপিও আমাৰ ফালে পানী নোযোৱা হ'ল ইমান নদীটো গাঢ় হৈ গ'ল নদী গাঢ় হোৱাৰ কাৰণটো হ'ল আমাৰ ইয়াৰ পৰা দক্ষিণে কুঁৱাৰী এখন আছে কুঁৱাৰীত দিনে নিশাই হাজাৰ হাজাৰ মানে ডাম্পাৰ শিল বালি কঢ়িয়াই থকাৰ ফলত নদীটো গাঢ় হৈ গ'ল তাৰ ফলত আমাৰ কি হ'ল আমাৰ সমস্যা হ'ল ইয়াতে কুঁৱাৰীৰ পৰা চৰকাৰে ৰাজহ সংগ্ৰহ কৰিছে কৰক আমাৰ একো আপত্তি নাই কিন্তু সিফালে চাওঁতে যাতে ইফালে ৰাইজ যাতে নমৰে চৰকাৰক এইটো অনুৰোধ কৰিছোঁ আমাকো চাওক আমি বিশেষকৈ অনুৰোধ কৰিছোঁ আমাৰ BDC চিফ ছাৰক আমি অনুৰোধ কৰিছোঁ আমাৰ অসমৰ চিফ হিমন্ত বিশ্ব ছাৰক তেওঁলোকে যাতে আমাৰ এই সমস্যা এই বৃহত্তৰ ৰাইজৰ সমস্যা যাতে তেওঁলোকে অলপ বিবেচনা কৰি দিয়ে আমি কোনো চৰকাৰৰ বিৰোধী কৰা নাই এই ধৰ্ণা কাৰ্যসূচী গ্ৰহণ কৰাৰ কাৰণটো হ'ল যাতে আমাৰ সমস্যাসমূহ ক্ষীপ্ৰতাৰে যাতে কাৰ্যকৰী হয় তাৰ ব্যৱস্থা কৰি দিয়াৰ বাবে যাতে চৰকাৰে আমাক চাই সেইটো ব্যৱস্থা হ'ব বুলি আমি আশা কৰি এই ধৰ্ণা কাৰ্যসূচী গ্ৰহণ কৰিছোঁ গতিকে মই আমাৰ দুয়োজন চিফ ছাৰক অনুৰোধ কৰিছোঁ যাতে তেওঁলোকে বিবেচনা কৰি আমাৰ সমস্যাটো যাতে সমাধান কৰি দিয়ে হিমন্ত বিশ্ব ছাৰে আমাৰ মুখ্যমন্ত্ৰী ছাৰে যদি মানে আমালৈ কেৰাকৈ যদি চকু দি মেলি চায় তেতিয়াহ'লে আমাৰ সমস্যা এই মানে চুটকি মে সমাধান হৈ যায়গা ऐसा আমাৰ সোচে গতিকে মই তেখেতক অনুৰোধ কৰিছোঁ ছাৰে যাতে আমাক চায় এইটোৱে আৰু চাওক এই বছৰ কি হ'ল আমাৰ যিহেতুকে আমাৰ ডুংটো বৰষুণীয়া কৰি ভাঙি লৈ গ'ল এনেকৈ ঘূৰি যাওঁ ভাঙি লৈ গ'ল ফলত আমি বৰষুণৰ পানীত যেনে তেনে ৰুইছোঁ কিমানটো আমাৰ চন পৰি গৈছে মাটি ৰোৱাৰ পাছত কি হ'ল এতিয়া পানী নোপোৱাৰ ফলত গোটেই মানে মাটিটো এতিয়া এনেকুৱা অৱস্থাত দেশলাই মাৰি দিলে গোটেই মানে খেতি পথাৰটো জ্বলি যায় মাটি চাটি ফাটি গোটেই গৈছে মানে তাতে মানে এক টপা পানীৰ ব্যৱস্থা কৰিব পৰা নাই আমি সেই অন্ততঃ আমি ৰাইজে টকা পইচা সংগ্ৰহ কৰি